Eco piknik मा होनदोंमोन लोगोफोर बुंनो फोरमायलांनो नामखौथ' नाया Nizwra Eco terrorist दंफैयो आङो Nizwra Eco terrorist Hello guys बेलासिनि गोजोननाय बयनोबो हरबाय आरो नोंथांमोन बयखौबो आंनि एनबी क्रिस्टियान चेनेलाव बरायबाय लोगोफोर दिनैहाय 2 तारिख निजरा पिकनिक स्पट दिनैहाय खुलिगोन आं बेयाव दसे थांगोन स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलाङोबा दिनैनि गासै प्रग्राम बेखौ नोंथांमोना नुनो हागोन बे समाव आङो स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना नायबाय थादो जोंनि गासै प्रग्राम खालामनानै देखायगोन आरो माबायदि जादों गासैखौबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुजोबगोन स' गाइस बिदिब्ला आङो हान्थिबाय थांनोसै लेट्स गो स्टार्ट बे समाव मोनफैबाय नैबाव एन्ट्रि खालामनांगौ दङ जाम जागासिनो दङ मानसिफ्रा गोबां गारि फैबाय नाथाय एसे हगाराखै आरो ना गारि गंफा गंफा हिसाबै दा फैगासिनो दङ दा आङो देखायगासिनो दङ गंफा गंफा हगारदों आरो ना एसे जाबाय नै गारिया फैगासिनो दङ नै बाहाय एन्ट्रि गारिफोरखौ बाहाय लाखिनाय जायो बाहाय बिसिबां 100ल' बाहाय लाखिखांनायनि उनावहाय बाहाय फुरा जाम हेल' लोगोफोर जों मोनफैबाय दा बे समावहाय मोनफैबाय जोङो फार्स्ट गेटखौ जों देखायगासिनो दङ एसे मोजां साजायदों नोंथांमोना नायबानो जाबाय बहुत मोजां साजायदों दिनै अपेनिं जागोन जोबोद मोजां जादों नै साजायनाया मोजां साजायदों नै बिथिं ओरै हाबग्रा दं नै बिथिं हाबग्रा बिथिं बिराद मोजां स्राय स्राय दै बोहैलांनाय दंलाबायो थांबाय बहुत खाथि जादोंलाय खाथि खालानि ओमफ्राय थांनोसै नामा ना थांदों ना थांसै आदसा आरो नै बाहाय सेल्फि फट' लानो मानो मोजां माने केपासिटि खालामना होनाय जादों माने बिराद मोजां आरो ना फैनानै बेवहाय एन्जय खालामफैनो हागोन आरो ओरैबायदि वाव नायदो जोबोद मोजां नै बिराद मोजां माने ओरैबायदि मोजां खालामनो हादों आरो गासै दै स्राय स्राय बोहैनाय खाथियाव मोनसे दालां दङ इन्टारेस्ट जादों जोबोद मोजां बरिया वाह निजरा पिकनिक स्पट फैनानै जोबोद मोजां मोनदों आरो माखासे आंनि दिनै अपेनिं बे अपेनिंआव आंनि लोगोफोर नाइसेल हाजवारि आरो बिनि चेनेलनि नामा बर' राइडार बिथाङा सापर्ट खालामदो बिथाङा जोबोद एक्टिभ बेनिफ्राय ओरै माखासे बेरायनाय मानाय गारि दाब्रायनाय सालायनाय बर' राइडार मोनो माथो ब्लगिंनि ब्लग लाबाय थागोन औ दा बिथांखौ लोगो मोननानै नायबाय थादो आंनि नायदो आरो नै ब्रादार दङ सासे दे मोजां दा मोजां ब्रादार आच्छा माने एसके बड' ब्लग औ एसके बड' ब्लग आं मिथिगौ दा आंनि माखासे लोगोफ्रा मिथियो जानो हागौ एसके बड' ब्लग आं बिथांखौ मोजां सिनायगौ आरो बिथांनि चेनेलखौ आङो जोंनि माबाखा जों ग्रुपआव टिमखा अब्लाबो माने गोदानब्लाबो गेजेराव नोंसोरखौ लोगो मोननानै गोजोननाय मोनदों बिराद मोजां मोनदों अके बेनिफ्राय दङ जाहैबाय अफिसार नङाब्ला दा मोनाफ्राव नुनो हागौ आरोना मा लेक्सार लायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला ओरैबायदि आरोना फार्स्ट टाइम दिनै निज्रागुरि इक' पिकनिक मा होनदोंमोन लोगोफोर बुंनो फोरमायलांनो नामखौथ' नाया Nizwra Eco terrorist दंफैयो आङो Nizwra Eco terrorist माने जोबोद इन्टारेस्ट जाबाय ना खिन्थु आरो बेखौनो नुखायो जोबोद इन्टारेस्ट जाबाय माने सब
पानि आरोखि ना सब पानि आंनि बिसिबां बिथोरबो दङ पानि नैबे बिसोर पेट्ला अमा बिथोरखौ बिसोर जायो आरो बिसोर जायो अमा बिथोरनि आखिनि बिथोर गाबना नैबे नै वा मालाय जि गोसो होनानै सेलफि लादों एबा फट'खौ स्टेटास दोननो सानदों ना भिडिअ खालामदों ना मा खालामदों ना सोरबा फन खालामदों गोसो होनानै दे मोजां था दे मोजां था आरे ओइ लाजिबायसो नामा लांखोलाय ओइ बुवा मा खुगा फांथेखो साफाथारलै गथ'आ मोनाखै बायदि मोनाखिसै आङो माने प्लेसआबो बिराद मोजां फट' लानो थाखाय जायगा दङ दै बोहैलायनाय बिराद मोजां जायगा खालामनानै होदों जेरै निजोरा बायदिनो बोहैलांबाय थागोन मानसिफ्रा थांनाय फैनाय अराय सम आनलिमिटेड जायगाफोरखौ क्लिन लाखिनो थाखायहाय नै डास्टबिन खालामना होनाय जादों बेयाव बेसेबां लेथ्रा लेथ्रि बेयाव गारनो हागोन बिनिफ्राय लामायाव ओरैबायदि इन्टारेस्टिं अन्थाइ होनानै होदों वाव नायदो नै बरिया लामाफोरखौबो बिराद मोजां खालामना होदों जाहाथे लामाया हराव खानोब्लाबो सौग्राव बेबायदि ओरैबायदि इन्टारेस्टिं खालामना होदों आरो बिराद इन्टारेस्टिं वाव नुबाय नै वा बेसेबां मोजां बेबायदि लोगो मोननानै आरो बहा मोनबावनो बावनो हानाय नङा अराय सम थादों जेरै निजोरा ओरै बोहैलांबाय थादों दिस इज मिस्टार सुंखा दिस इज माय फ्रेन्ड नैबे बिथांखौबो हामबाय होदों आरो आंथ' मा होनबावनाय माने बेबायदि लोगो मोनबाय थाथों दा थैनो दारोंथों अमर बिदि मोनलांबाय थाथों निजोराव अराय सम लोगो मोनलायबाय थाथों बिनिफ्राय नै बिथांमोना गासैबो साफा ब्लगारसोब मा चेनेल दङ खोन्थानो लादो दानसोरां बसुमतारी हिन्दी आरो इंलिश ब्लग नुनो मोनगोन आरो मट' ब्लगिं नुनो मोनगोन बोसोरनि उनावहाय एमाजिं बिथां दं नामा औ नैबे बिथांनिबो दङ लसिब नार्जारि ओमफ्राय मा बेनोखा चेनेला आच्छा आंनि बिसिबां लोगोफोर दङ बिथांनि चेनेलमोनखौ थांनानै चेक खालामहैदो नायदो आरो सापर्ट खालामदो औ जों गावजों सापर्ट खालामनायनि गेजेरजोंसो ग्र' जानो हायो बेखायनो आंनि अल मेम्बारफोर थामहिनबा साबस्क्राइबार लोगो नोंथांमोन बिथांमोनखौ हेल्प खालामदो बिदिब्ला आं बेरायनायसै जोबोद मोजां बिफां गायना होदों नै बवा सोमोनांथाव अन्थाइ सायाव बिफां जि जायगा बेबायदि बिफांखौ दिनै आंनि बेसेबां लोगोफोर दं इउटुबार लोगोफोर आं खर' गिदिंनाय मोनबाय माने हाइ प्रेसार ल' प्रेसार डाब्लिउ प्रेसार एक्स प्रेसार माने गासैबो लोगोफोरखौ लोगो मोनजोबबाय नैबे ब्रादारखौ लोगो मोनबाय आरो नैबे ब्रादारखौ लोगो मोनबाय बिथांमोननि चेनेलखौ गावनि खुगाजों मोननानै लादो आंनि चेनेला खांख्राइ जोला आंनिया जाहैबाय बांबुला ब्लग लोगोफोर बांबुला ब्लग जायफ्रा आंनि साबस्क्राइबारफोर बिथांमोननि चेनेलखौ नायाखै चेक खालामाखै बांबुला ब्लगआव थांनानै चेक खालामदो आरो बे माबायदि केटेगरिनि भिडिअ हगारो नायदो बेनिफ्राय नैबे बिथांनिया खांख्राइ जोलाथ' सिनाया नैबे बिनि चेनेला खांख्राइ जोला नायनानै बिथांनि चेनेलखौ चेक खालामहैदो खांख्राइ जोलाया मा खांख्राइ जोल' हगारो ना जोलाल' हगारो नोंथांमोना नायदो मोनबावबाय नार्जारि ब्लग सोरबाफोर जुदि साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै नार्जारि ब्लगखौबो सापर्ट खालामदो लोगोफोर ओमफ्राय बे ब्रादारनिखौबो आंनि साबस्क्राइबारफोर दङब्ला अननानै ब्रादारनिखौबो साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय ओमफ्राय ब्रादारनि चेनेला सोरबाफोर गोजोननाय मोनबाय आरो मोजां मोनबाय माबायदि फट' लागासिनो दं मरम लागे जानि ना नोंथांमोनाबो फैनानै बे सिख्लाफोरखौ नायफैनो हागोन आयदै आरो मा होनबावनो नैबेनो निजोरा पिकनिक स्पटआव फैनानै आंनि गोरबो बिखाखौनो उरायहां बिरहां थुला रासि बायदि गोजौ थांहां बायदि मोनबाय जोबोद गोजोननाय मोनबाय टाइमासो थोनाय नंला बायदि मोनबायलै आङो जायखिजाया मानो नै बेयाव गथ'फोर गेलेग्रा हेवहा दङ आं गाखोनि वाव आं गाखोनि र' जायाखै जाबाय Hey! 1, 2, 3, 4. Wow! Bodoh kan ada lagi deh. Siu bar. Bob. Asal, my friend.
जोबोद इन्टारेस्टिं माने बै समनि जारिमिनाव गोसोखांनो जेब्ला आं गोरलैमोन बेखौ आं गाखोयोमोन बेखौनो दिनैहाय आङो गोसोखांनानै गाखोदों ओरैबायदि मोजां मोनो जेखि जाया मानो ब्रादार गोदोनिखौ दा आरो गोसोखांनानै गोसोखांनानै माने मोजां मोनो जोबोद मोजां मोनबाय आं जारिमिनफोरखौ माने आं ब्रादारखौ लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों दही पानीपुरी बेलपुरी चॉकलेट चाना थाना थाना क्या हो तिलाई बहुत बढ़िया बढ़िया है ना हाँ जी की हुन्छ हो इदु ये पानी पुचका ओहो कति हो ये 10 को 3 पीस 10 पीस 10 का 3 पीस ओ महंगा है सब कुछ महंगा होने के बाद में bisa kini राम्रो हजुर पानीपुरी दाजु दाजु राम्रो होइन हो ओहो क्यों मीठा हो गया ना राम्रो होइन दाजु 10 रुपये कोटी पाउँछ हो दिनु 10 रुपीस 3 पीस थोड़ा आपको भी थोड़ा मदद देना चाहिए ना क्योंकि जरूर जाना चाहिए डीजे दो अच्छा हम पार्टी कहाँ है पार्टी क्या पार्टी पे किया हाँ पार्टी दे दो मेरा पास भी ना जाले हांगायनि सिनायनि जों हांगायनि wah hangdong deh dan silaku deh deh yellow पानीपुरी को मन जाइए दाजु हाँ जी 10 रुपया का कति मांगो 10 का 3 पीस 10 का 3 हाँ जी ओके क्योंकि हर समय 4 पीस देता था इधर 3 पीस और एक पीस दो और 2 पीस दो नहीं 2 पीस नहीं होगा 1 पीस दे रहा हूँ मेरो दाजु हेलाई हो ये लो वीडियो में रिकॉर्ड हुन्छ हामीलाई दो और एक दो दाजु फाउ दिनु फाउ तिमी राम्रो हो अच्छा हान्नु दो हेलो कमला बेसेबां मोनसेयाव बेसेबां 50 खमा लादों मा फानो नानि मा लादों आगे बिदिनो दिनै लोगो मोनदों बा ओइ मा मोनजायो ब्र माथो नोंनि दखानसो आच्छा रायजोफोर लेटेस्ट नै हालथि सुयै फानो आच्छा बे हालथिया बेसेबां रादा 150 एटो 150 itu 100 आच्छा गरम खबर लेटेस्ट बियो जानो गोसो दाउ हांनाय जानो ना बेदर हांनाय जानो ना मा जानो चाउमिन मम' गासैबो दखान गासैबो मोनजोबो चाउमिनबो नांगौ ना मम'बो नांगौ मा नांगौ गासैबो मोनजोबो मा लोंनो गोसो दाउ हांनाय दाउ खर' दाउ बिबु दाउ आथिं एभ्रिथिं मा नांगौ गासैखौबो बेयाव मोनजोबनो हागोन स' लोगोफोर नोंथांमोना फैब्ला बेयाव जेनिबो आंखाल गैयाजासे जागोन प्लेटआव बेसे फंबाय प्लेटआव मा बेदरनि जायोबा 100 थाखा जायो ओमफ्राय निरामिसा 60 थाखा निरामिसा 60 एसे चाउमिन जानो रेडि जाबाय माने आन्दायजोब्बाय आरो लोगोफोरखौनो रेस्ट लानो नागिरदों एसे वाटार होनो र' माबा मोनजायो दसेनि उनावहाय जानायनि उनाव जि स्टेज प्रग्राम बे स्टेज प्रग्रामखौबो आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ आच्छा बे समाव आङो वाटार होगासिनो दङ लोगो लानानै फैबाय थागोन बै सेला मारै जादों दिनै फार्स्ट टाइम हिसाबै औ दिनै फार्स्ट टाइम हिसाबैथ' मोजां जादों ना जाबाय थागोन औ जों फैबाय थागोन सिन्था खालामनाङा जायखिजाया नोंसोर मोजां संना जाहोबाय थादोंहाय आच्छा दे थिग আছে दे औ बयखौबो रोजा मोनाबिलि समाव हामबाय होदों दिनैहाय जोङो बेवहाय जयैहाय लोगो मोनलायदों दासिनो चाउमिनबो अर्डार होबाय अमा सावनाय हांनायसो अमा हांनायबो अर्डार होबाय नैबे बिथाङा बिनि पार्टि वाइ पार्टि बिनि नेक्स्टआव आं मोनसे भिडिअ लाबोगोन पार्टि दङ स्मलनो मारा दिनो बुङा नैबे फेरला भाइ मारै फेनरे जोङो दिनै मोनसे गोदान पिकनिक स्पटआव फैदों ओमफ्राय भिउसफोरखौबो नायबाय बरिया मोजां रायलायजाया ओमफ्राय दिनै अपेनिंआव जाय सिंगारफोर फैगोन बिथांमोननि थाखाय स्टेजआबो बरिया हाइ फाइ जाखादों
आरो जों नायनो थाखाय दसे उनाव नायहैनोसै नायनि सिगां जों माबा मोनसे जाग्रोनोसै एनार्जि मोनग्रोनोसै बेनि उनाव जों मोसाहैनोसै बिनि ब्लगखौ नायबाय था आरो लाइक साबस्क्राइब खालाम फाग्ला इन्टारेस्ट मोनो खिन्थु खेलना बरिया इन्टारेस्ट ओमफ्राय नोंखौ लोगो मा ओंख्रि इन्टारेस्टआव जेरावखि आं नोंखौ लोगो मोनो ओरैबायदि इन्टारेस्ट मोनो आं मानसिया बिराद फानि मोनबामोन Samin jalan mana? Samin jalan kurang na. Saya Samin yang dekatnya mana? Samin arki na. Samin. Daudi juga mati Daudi juga. Jingi basement sama batch. Oh, no problem. Oh, sorry, mana ang Daudi wadah sudah misal mana belak wadah sudah misal hangseni bermani. Tapi yang batch. Kita mana? Berapa? Daudi. Batch na? Manusia wadah. Manusia. Hello sir. Yes, I am with you. Oh, wow. Ladang sar, lanya lai 50 taka. Oh. Gari free. Ini lah miskin lah betul kan dia ini. Ini mana sana sini mana? Bandung. Kau beri apa free? Sini dia. Hai, mana orang aku sini? Ini kan dia lepas petang aku sini. Oh. Ah, sir. Ah. Melang. Ada saksi dong nih yang YouTuber. Lazim ya. Mana lazim kan kita orang kimo. Ambil berarti. Mak masih mana punya? Angna Josnan Nazari channel logo. Josnan Nazari channel. Tangga, naida sekarangda. Mama video kada. Macam ni pani kayu mama di sini. Ini video kada. Macam berapa? Nampak interesting. Kindu angna ko berapa interesting ni. Mesti masalah kita angna itu really ni lagi. Aku moja mungkin ini channel kau naik berkaya. Baik like pun kena share berkalamu. Ada asin ni. Tangan ni share komen. Ada link kau share kalamu he. Okay. Mana yang kau semua nana nama? Oh, tangan jalan ni. Saya ni. Eko. Mana जाने जाबाय निरामिस बाबा जायो जागौ जालां जानोसै आरो माथो ओमफ्राय अके हेल' लोगोफोर नोंथांमोना नुगासिनो दङ आंनि भिडिअखौ माबायदि जादों आरो माबायदि सोर सिंगार फैदों गासैखौबो नोंथांमोन देखायगासिनो दङ स' बिराद इन्टारेस्टिं जागोन आरोखि थारमाने हेल' बिराद इन्टारेस्टिं माने गिटारस्रि फैदों आल्लाना माथाल्ला आल्लाना माथाल्ला बेखौ बर'आव खुलुमोलाय आंनि जिउनि बिदिखौ बोरै खुलुमोलाय गिटारस्रिया Dari mana leh bapak? आंना माथाल्ला आंना माथाल्ला बेबी बे बर'आव बिदि खुलुमदों आंना माथाल्ला नोंखौ गिटारस्रिया खुलुमना बर'आव बेखौथ' मिथिला बे बर'आव खुलुमरा आंना माथाल्ला आंना मोनसे माबा दंमोन माबा आर'जन माबा बेखौथ' मिथिला Mana borok konflik hari ni? Berapa kon malay? Dan naiknisnya mama git kone. Kon nago anji mak kaman. Oh, anji siuni rani. Hastayo no. Betul fair lovely ko kon kagen. Fair and lovely ko. Sure 100% sure. Sure deh. Deh. Jadi enggak lah. Enggak lah enggak sih. Ada yang lega per. Mati lain mana begini jero share mati. Jeng. Just enjoy lo. Jeng jaya lengan semua not drinking or smoking or anything. Just jeng eri getangnya lah ya mini kayak gitu. Ini life. Lengan juga jangan juga enjoy sama bingung kan? Benungan. Mana ini happy. Oh happy arki. Berat happy. Samina bajingan ready shoy. Dia betul. Dia betul. Oi. Kau pergi ke mana sih? Jom pergi ke akhir umat akan ada mah. Boleh pergi. Dorang ni sih. Hah? Lalu ada botolan radar dong deh. Botolan radar. Sure. Oh, jaga. Sampai sini unahai. Bisa anda mesti dah tangga jangan gigi jatuh, Asta. Wow. Yes, video Asta.
जों बड'लेण्ड रादाब आरो आं आस्थायाव नोंथांमोना नुगोन आरो बे इन्ट्रेस्ट जागोन नायदो no we are winning okay bidan deh एसे माबा दे जोङो दाउ माने बेदर अर्डार होदों एसे बेरायनाय जाबाय माने दासिमबो जाया आरोखि थारमाने जों थांनोसो जायखिजाया माने जागासिनो दङ जानोसै जों sos halo sos apa nanggoman lagi so guys You're Zealand. Nama Zealand. Kayak mana? Oh, this is pork. Wah, nice. Wah,
बे समाव जोङो मोसानो थाङासै मोसाहैनोसै औ जों फुरा जाखांबाय जों ओंखारबाय बे समाव थांगासिनो दङ फैदो दे ओइ ब्र जायखिया गोथाव संना जाहोबाय दे अमा बेदराबो मोजां जादों बिनिफ्राय जि सावमिन बे मोजां जादों जायखिया मोजां जाबाय जों थांनायसै गाबोन रुफिगोन जोङो दे बिदिनो खालामदो दे बाय आरो लोगोफोर फुरा मोसानाय रंजानाय जागासिनो दङ नाथाय मा खालामनो सम बोथोरनि थोनाय बायदियै नैबे बिथाङा दिनै बे जायगानिफ्राय आनज्रायलांसिगोन थारमाने आं थांसिगोन अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ बेखिनिसै नेक्स्ट भिडिअ नोंथांखौ लोगो मोनगोन नेनाय थाबाय बाय गुड नाइट एसेनोसै